गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो बयबो भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांगोन। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे भिडिअआनो जाहैगोन उन्दै उन्दै गथ'साफोरनि थाखाय फंसे सोदोबजों फोरमायनाय। फैदो बिदिब्ला जोङो बुजिनानै लानि आरो सोलोंनानै लानि। बिदिब्ला जोङो नायलांदिनि। नाम्बार 1आवनो दं थुरिबारियाव खुन्था थंसेयाव न' गंसे मा दे? फिननाय मैखुन। नाम्बार 2 जाबा जाना खिनो रोङा मा दे? फिननाया जागोन गान्दु। 3 नाम्बार सोंनाय खोमायाव दाहम लाजि सोयो सोर बिलाइ? फिननाया जागोन दैहु। 4 नाम्बारनि सोंनाय फुं हराव खावरि नायो मा दे? फिननाया जाहैबाय बोरमा खि। 5 नाम्बारनि सोंनाय फिसाया खियो बिमाफ्रा आजावो सोर बिलाइ? फिननाया जाहैबाय सान्द्रि संग्राय। 6 नाम्बारनि सोंनाय फुं हराव दाउखि दांलायो सोर बिलाइ? फिननाया जाहैबाय हासिब। 7 नाम्बारनि सोंनाय फुं हराव गराय सिं सायो मा दे? फिननाया जाहैगोन दिंखि। नाम्बार 8 एबा 8 नाम्बार दै सिं सिं लेखा लिरो सोर बिलाइ? फिननाया जाहैगोन साम'। नाम्बार 9 फिसाखौ खाबा बिमाया सौवो सोर बिलाइ? फिननाया जाहैगोन खुन्थाइ। लास्ट सोंनाय 10 नाम्बार राजानि थिमि रावबो खावनो हाया मा दे? फिननाया जागोन दाउदै। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो नेक्स्ट भिडिअखौ मोनबावनो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै होदो। अब्लानो आं जेब्लानो भिडिअ गोदान हगारगोन अब्लानो नोंथाङा बयनिख्रुइबो सिगांसिन नुग्रोनो हागोन।